खुलुमबाय बर' सार इउट्यूब चैनल जानायनि नोंथांमोनखौ बरायनो लाबाय दिनै आङो नैबे क'क्राझारनि कारिगाव फ्लाईओभार सिङाव जानाय नैबे सुबुंगौमा एबसु एनडिएफबि पिजिसिबिएम नि सुबुंगौमा जानाय बेवहाय आं दंफैयो नोंथांमोननो नैबे सुबुंगौमानि गासै नुथायफोरखौबो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन स' लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे समाव आङो दे बर'फोरनि दे लं पेन्डिं डिमान्ड आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थाखाय बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय सुबुंफोरा बेवहाय गेदारिं जादों तो फ्रेंड्स नैबे समाव आङो बर'नि सासे आइजो आबै बिथाङाबो नैबे दिनैनि जे बड'लेण्ड सोमावसारनाय हाबाफारियाव बिथाङा बाहागो लादों आं नैबे समाव बिथांखौ माबे जायगानिफ्राय बाहागो लादों बेखौ मिथिनो थाखाय लुबैदों रायजो राजाफोर जोङो माबानिफ्राय रङियानिफ्राय मैनागुरिनिफ्राय फैदों रङियानिफ्राय मैनागुरि मैनागुरि माबे जायगा माबा बालिमारि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो गोलैयो औ दा बिथांमोना नैबे क'क्राझार जिल्लानिफ्रायनो बेवहाय बाहागो लादों बिदिनो गोबां बर' आइजोफोर आरो लोगोसेनो बेवहाय गोबां उन्दै बैसोनि सुबुंफोराबो बेवहाय बाहागो लादों आरो लोगोसेनो गोबां गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बेवहाय सुबुंफोरा फैनानै बाहागो लादों बेवहाय एप्रक्स 1 लाखनि सायाव बेवहाय सुबुं जादों आं नोंथांमोननो बेनि नुथायफोरखौ दिन्थिगासिनो बे सुबुंगौमा जानायनिफ्राय बुजिनो हायो जे बर'फोरा दे आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थाखाय बेसेबां हांखुर दा बेवहाय जों मोनथिनो हायो बेवहाय गोबां सुबुंफोरानो गावनि जे मोन्थाय नैबे आलादा बड'लेण्ड रायजोनि जे मोन्थाय बे मोन्थायखौ बिथांमोना लानो थाखाय फैदों आरो लोगोसेनो बेवहाय गोबां बर'नि दैदेनगिरिफोरा बाहागो लादों
फाराग दिनै गोहो राजखान्थिया थैनि सारन्थाय गावबाय हानाय बेसेबां जों खैफोदजों जुजि बे समाव बर'नि खोमसि हरां सोरां बावगोन सुथुरा जोंखौ मिनिबाय सुथुरा जोंखौ मिनिबाय बेवहाय जाखिनि बर' सुबुंफोर फैदों बिथांमोना गावनि जे मोननांगौ जे मोन्थाय बे मोन्थायखौ दाबिनो थाखाय फैदों इन्डियान कनस्टिटिउशननि आर्टिकल 2 and 3 दा बे असिलाखौ नोजोर बोनानै मोनसे डेम'क्रेटिक भाबै नैबे मास मुभमेन्टनि जोहै इन्डिया गभर्नमेन्ट आरो आसाम सरकारखौ बिथां सोमावसारि आफादफोरा मोनसे मेसेज होदों बे मेसेजनि जेरै बेनो बे सोमावसारनायखौ बेनिख्रुइ गोख्रोंसिन जाबावगोन होननानै बिथांमोना फोरमायदों